खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि जोहै 9000 फैसा सोनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि नैबे दंफां गायनायनि 10000 फैसानि चेक रानना होनाय दा बेखौबो नोंथांमोना गोबांनो बुंहरदों दिनैसिमबो जोङो बेंक एकाउन्टआव 10000 फैसाखौ मोननो हायाखै होननानै दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो पीएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसा सोनाय माब्ला मोननो हागौ बादि आं बिनि बागैबो आपडेट हरगोन आरो बेनिफ्राय जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि स्किम दा बेफोरनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागौ बादि आं बेफोरनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसा सोनायनि बागैनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना गोबांनो कमेन्ट बक्सआव आं जेब्ला नोंथांमोननिसिम दहाय भिडिअ खालामना खोन्थाहरदोंमोन दा बेवहाय नोंथांमोना गोबांनो बुंहरदों जेनेबा मामाया थगायबाय होननानै नंगौ बाथ्रायाथ' जेनेबा मामाया थगायमारबाय नाथायबा बिथाङा नैबे बाथ्राखौ बुंदों आरो जेनेबा नोंथांमोना मार्चनि मोनफ्रोमबो मार्चनि नोंथांमोना 10 तारिखआव मोनोमोन दा बेनिखायनो बिथाङा फैबाय थानाय नैबे मार्चनि 10 तारिखआवनो नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ सोना हरनो थाखाय बिथाङा थांखिखौ लाबाय आरो ओरैनोथ' बिथाङा फेब्रुवारिनि 10 तारिखआवबो सोनो हायोमोन ओरैनो बेखौ बुंस्लायस्लाय जों बेखौथ' बयबो मिथिखायोआनोसै मानि थाखाय बिथाङा एक्सटेन्ड खालामबाय थादों मानि थाखाय बारायबाय थादों डेटखौ जों मिथिखागौ इलेक्सनखौ बिथाङा नेगासिनो दङ इलेक्सननि खाथि जाहाथे नोंथांमोननिसिम बेंक एकाउन्टआव 9000 फैसाखौ सोना हरनो हायो बेनि थाखायसो बिथाङा बे थांखिखौ लाखादों नङाबाथ' बिथाङा थांनाय फेब्रुवारिनि 10 तारिखआव सोनो हायोमोन आरो नै फैबाय थानाय फेब्रुवारिनि 20 तारिखआव बिथाङा सोना हरनो हायोमोन दा जेखियानो जायामानो नोंथांमोननिसिम नैबे दायो रादाब ओंखारना फैदों नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थानांगोननो मानो होनोबा DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहैसो फैसाखौ सोनाय जायो दा बेनिखायनो जुदि नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैयाबा नोंथाङा नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाखौ नोंथांमोना मार्चनि 10 तारिखआव मोननो हानाय नङा नोंथांमोना बेखौ बयबो मिथिना लाबानो जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो मा खालाम आधारनि जोंहा अफिसियेल वेबसाइट दं दा बे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै चेक खालामना नाय नोंनि बे आधारआ बेंक एकाउन्टजों लिंक दंना गैया जुदि आधारआ बेंक एकाउन्टजों लिंक दङबा अब्ला नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैया आधारजों लिंक थानाय बेंक एकाउन्टआवनो नोंनि नैबे अरुणोदय स्किमनि 9000 फैसाया हाबखागोनखा दा बेखौनो जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों DBTनि जोहै फैसाखौ सोगोन नालाय दा बेनिखायनो आधारआ बेंक एकाउन्टजों बयनियाबो लिंक थानांगौ होननानै बयखौ बुंहरदों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो चेक खालामना नायो जुदि आरो लिंक गैयाबा नोंथांमोना गावबागावनि बेंकआव थांनानै लिंक खालामना लायो जाहाथे नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायो एबा रावनियाबो प्रब्लेम जाया फैसा हाबनायाव दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना लाबानो जाबाय नोंथांमोननि आधार लिंक गैयाबा बेंक एकाउन्टजों नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै आधार कार्डखौ लिंक खालामना लाहैबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ दा बेनिफ्राय फैदों नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10000 फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबैया जेनेबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो दहाय आं सोंहरनायाव बेखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों खोन्थाहरदों नोंथांमोननिया सोरनियाबा मास मोनसेनि बारबाय सोरनियाबा 15 दिन जाबाय 15 दिन जानायाथ' एसेबां गोबाव सम जायाखै नाथायबा नै मास मोनसे बारलायनायफोरनियासो एसे बांद्राय जाबाय आरो समा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 10000 फैसा हाबनांसिगौमोन दा मानि थाखाय हाबाखै होनोबा बेहाय सरकारनि जेबो दाय गैया आं बेखौ सिदायैनो बुंहरखायो नोंथांमोननि बेंकनि सायावसो बे डिपेन्ड जाबाय थायो जायफोर बिथांमोननिया SBI बिथांमोननियाबो हाबबाय नाथायबा बेहाय डिपेन्ड जागोन ब्रान्सआबो नोंथांनि ब्रान्सआबो बबे मेल्ला जोंहा ब्रान्स थायो नालाय दा बेनिखायनो सोरनिबा ब्रान्सआ मालाय थाबैनो मावनो हायो दा बेनिखायनो मालाय बिथांमोना सोरबाथ' साननै सानथामनि उनावनो फैसाखौ मोननो हादों चेक मोनखांनायनि उनाव दा बेनिखायनो नोंथांमोननि बे बेंकनि ब्रान्सनि सायावबो बेयो डिपेन्ड जासिगोन नोंथांमोननि नैबे 10000 फैसानि चेकखौ माला दानो दा बेखौ बिथांमोना बे माने चेकखौ सिफायागौ मानेथ' नोंनि बे बेंक एकाउन्टआव 10000 फैसा हाबफैया नालाय दा बेनिखायनो नोंथांमोननियाबो थिग बेबादिनो जानानै दङ नोंथांमोना जेनेबा चेकखौ होयोबा जेला नोंथांमोना टेनसन गैला नोंथांमोननिसिमथ' मोनसे रिसिप्टथ' हरखादों जानांगौ नोंथाङा चेक बेबायदि डिप'जिट खालामदों होननानै दा बेनिखायनो बे रिसिप्ट मोननायखौ नोंथांमोना मोजाङै दोनबानो जाबाय जाहाथे उनाव जुदि फैसा एसे गोबाव जाथारोबा मास मोननै गाहाम बेबायदि जायोबा नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै एसे नोंथांमोना खबरखौ लाहैयो बिनि थाखाय जेब्ला नोंथाङा चेकखौ डिप'जिट खालामदोंमोन बे डिप'जिट खालामनाय समाव नोंथांमोना मोनसे रिसिप्टखौ बेंकनिफ्राय मोननो हायो दा बे रिसिप्टखौ लानानै नोंथांमोना जेब्ला फैसा हाबा मास मोननै गाहाम जायोबा बेंकआव थांनानै एसे खबर लाहैबानो जाबाय दा बे रिसिप्ट गैयाबा एसे जारला जायो दा बेखौ नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय टेनसन लानो नाङा दै नोंथांमोना जायफोर गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव हैबाय निस्सय नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवथ' फैसा हाबफैगोन 10000 नाथायबा नोंथांमोना नेबावनो नांगोन बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय सोरनाबाथ' गोख्रैनो हाबदों
एखे समावनो सेखौथ' मोनदों नाथायबा सोरबा 10,000 फैसाखौ थाब मोननो हाबाय सोरबा उन मोननो हाबाय बे मानि थाखाय जादों होनोबा नोंथांमोननि बेंकनि सायाव जादों जेरै जोंनि नैबे गावलिया जोंथिजायनिखौ कन्डिसनखौ आं बुंनो थाङोबा जोंनियाबो दिनैसिमबो मोनाखै गावलिया बेंकनिया सोरबा मोनबाय नाथायबा गोबाङानो मोनाखै दाबो मास मोनसेनि बारलायलांबाय माबायावनो मोननायमोन डिसेम्बर मासावनो मोननायमोन सेखौ नाथायबा नै जोंहा फेब्रुवारि मासानो दिनै 18 थारिख जालायलांबाय दिनैसिमबो बिथांमोना 10,000 फैसाखौ बेंक एकाउन्टाव मोननो हानाय जायाखै दा बेनिखायनो नोंथांमोननि बेंकनि सायावबो बियो डिपेन्ड जागोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना एसे समखौ नेबावबानो जाबाय इलेक्सननि सिगां नोंथांमोना मोनजोबगोनखौ एसे आसाखौ लाबानो जाबाय नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ दा बिनिफ्राय आरो माखासेनिया चेकआव नाम मिस्टेक जानाय नोंथांमोना चेकखौ माला मोनफिनगोन बेबादि आंनिसिम सोंहरदोंमोन दा बेखौथ' आं मोजां मिथिना मोननो हानाय जायाखै निसय नोंथांमोना इलेक्सननि सिगांनो मोनखागोनखा नोंथांमोना टेनसन लानो नाङा इलेक्सननि सिगांनो जायफोर नोंथांमोननि चेकआव नामफ्रा मिस्टेक जानाय नोंथांमोना चेकखौ मोनफिनजोबनो हागोन दा बिनिफ्राय गोदान जोंहा लिस्टबो बानायदों बेबादिबो खोनादों जायफोर नोंथांमोननिया थालांनाय नोंथांमोना जायफोर खबर लानाय डिसि अफिसफ्राव थांनानै नोंथांमोना बुंहैनायबा नोंथांमोनाबो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय गोदान लिस्ट बानायदों बेबादि आं खोनानो मोननाय जादों दा बे नंगौना नङाथाय दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना टेनसन लानाङा नंखायथ' जाखानाय नङा बे बाथ्राया नंगौआनो जाखागोनखा जायफोर बिथांमोना मोननांगौ नोंथांमोना जायफोर कमप्लेन खालामहैनाय डिसि अफिसाव थांनानै रायलायहैनाय नोंथांमोना निसय नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेकखौ मोननो हागोन इलेक्सननि सिगांनो दा बे जाहैबाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसानिया दा बेनिफ्राय PM किसाननि 22 किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा ओरैनो खबर ओंखारना फैदों आरो राजस्थानाव जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा थांगोन जाहैबाय फेब्रुवारिनि 28 तारिखआव बे 28 तारिख बे फेब्रुवारिनि 28 तारिखआवनो माने सोहरगोन बादिखौबो खोनानो मोननाय जादों ओरैनोथ' फेब्रुवारि मासाव नोंथांमोना मोननांगौ बेखौथ' नोंथांमोना मिथिखादों PM किसाननि 22 किस्तिनि फैसाखौ दा बेनिखायनो जुदि नैबे 25 तारिखआव मोनाबाबो फेब्रुवारिनि 28 तारिखआव जेब्ला बिथाङा राजस्थानाव थांगोन बेखौथ' खबर मोनखादों दा ओइदिनखालि बिथाङा सोना हरबा नोंथांमोना मोनगोन जुदि 28 तारिखआव सोना हराबाथ' आरो जोब्बायानोसै फेब्रुवारि मासाव जोंहा 28 दिनल'खासो दा बेनिखायनो मार्चआव नोंथांमोना मोनगोनखौ आसा ला जुदि फेब्रुवारिनि 28 तारिखआव PM किसाननि 22 किस्तिनि 2,000 फैसाखौ मोनाबा नाथायबा खबरा बेनो आरो मोनगोन बादि सोनानै हरगोन बादि राजस्थाननिफ्राय बेखौ खोनानो मोननाय जादों 100% आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरनो हानाय जानाय नङा दा बिनिफ्राय फैदों नैबे निजुत बाबु आसनि स्किम जीवन प्रेरणा स्किमनि फैसाया सोनाया दा बेखौ नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखनि उनावसो नोंथांमोना दायो आसाखौ लाबानो जाबाय इलेक्सनाथ' जोंहा MCC नांगोना मार्चनि नैथि सप्ता मार्चनि जेनेबा 10 तारिखनि उनावसो नांगोन बादिखौ जोङो खबरखौ मोनदों दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे निजुत बाबु आसनि बिनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मार्चनि गिबि सप्ताफ्राव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय फेब्रुवारियाथ' नै जोबनो थांगासिनो दं दा बेनिखायनो नोंथांमोना निजुत बाबु आसनि जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मार्चनि गिबि सप्ता मार्चनि 1 तारिखबो जानो हागौ 2 तारिखबो जानो हागौ बेबादि समफ्राव नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौ नोंथांमोना गोबाङानो आंनिसिम सोंहरबाय थायो आं नोंथांमोननिसिम सिगाङावबो खोन्थाहरबायमोन अब्लाबो नोंथांमोना माखासे सोंबाय थायो नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों स्राय आरोबाव मोजाङै खोन्थाहरबावनाय जाबावबाय नोंथांमोना निजुत बाबु आसनि जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ जुदि नैबे फेब्रुवारि मासाव मोनगोनाथ' दाहालागैथ' खबरथ' फैनांसिगौमोन दा बेनिखायनो नैबे मार्चनि गिबि सप्तायाव नोंथांमोना मोनगोनखौ दायो आसाखौ लाबानो जाबाय बिनि सिगां मोनोबाथ' जोबोद मोजां खोथा नाथायबा दायो जोबोद आसा खम नुहुरदों नैबे फेब्रुवारि मासाव मोनगोनखौ दा बेनिखायनो मार्च मासावनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय दा नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना बुजिनानै मोनासै बा माखौबा नोंथांमोना मिथिना मोननो लुबैदोंबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ गासिबो नोंथांमोना शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लालायनो थाखाय आरोबाव आं जोबनायाव खावलायनाय थाबावबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों।